फोरनो आं नारनायनि फाला मोनलायनोसै एबार दिंदां नानि फिसाखौ बिमाया नारनो बाबायनो दा जनो हालानो नारनांगौ सोमावनांगौ गामिनिफ्राय ग्रोब फैबाय नारफैनाबाय बाजारनिफ्राय फैना बिमाया नारला ओंखाम संनायखौ नुवाखै मा ओंखाम ओंख्रि खामानि संनांगौबो गथ' गथाय लानांगौ फिसाजोनि दिंनांखो नारनो थांनो बाब नाजाबानो आजादि नारगासिनो लोगोफोरनि दिंदांनि मोजांखौ बायनो हाया गथ'फोरखौ गोदो जोंखौ फरायबाय दंमोन नारनो थांबाय Du nani hai nei du han nani na